एवबाय लोगोफोर अमा बेदर फ्राय हेलौ लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नुगोन होननानै नै सनाफोर दिनैहाय नोंथांमोननो मा मा ओंख्रि सङो मा खामानि मावो बेखौनो एसे दिन्थिनोसैलाय लोगोफोर आंहा दा ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मा संदों नै जाय दिनैनि ओंख्रिया जोंना आलु जहल ओमफ्राय अमा बेदर फ्राय पटल फ्रायसो आरो लोगोफोर नै नोंथांमोना एसे बेखौनो स्राय दिन्थिनोसै आङो सनाफोर नै आंहा दा संगासिनो लोगोफोर अमा एवगासिनो आंहा अमा बर'नि ओंख्रि एसे संदों दिनै नै अमा बेदर मैयाहाय नाथुर इरि जाबाय दिनैनो अमा जानोसैलाय अदाबाव संदों आङो आं बेदरबाथाय अदाबाव सङो आरो बांसिनानो अदाबाव रुमु मोजांनो गोबाव संनांगौ जायो नालाय ओंखायनो आङो अदाबाव सङो आरो बेदरबाथाय अमा बेदर फ्राय आलु जहल पटल फ्रायसो लोगोफोर दिनै ओंख्रिया बेखौनो एसे दिन्थिसामसैलाय आरो लोगोफोर पटल फ्राय एवबाय आङो दिनै आलु नाथुर जहल लोगोफोर नै मोनबाय नाथुर जुनाय मा बाथोन देदों बिबि ना बाथोन ए दे देदो ओंख्रि संगासिनो नानि मोनहा मालाय बाथोन देगासिनो हनै लोगोफोर आंना अमा बेदर भाजा नै मोनहांहां जाबायानो मस्ला मस्लि होफिनसै दै होनाया रानबाय आरो लोगोफोर गावनि मेजेम होफिनबाय बिखा एसे होदेरदों आरो बिबु बिथै होआसै बिखाजों मोदोम मेजेमल' होबाय मोननायनि थाखाय मस्ला मस्लि लोगोफोर आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो आंना भिडिअ'आनो बिदिनोसै सानफ्रामबो संनाय खावनाय माबि खामानि मावनायसै आरो बेखौनो नायनो बायाबा नायसाबदोलाय अननानै सनाफोर लोगोफोरनि आं दा बेदराव मस्ला मस्लि होफिनजोब्बाय आरो गासिबो मोनबाय आंना आलु जलाबो पटल फ्रायाबो बेदराबो मोनबाय खांनोसै मस्ला मस्लि होजोब्बाय जानोसै सनाफ्रा नै लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै ओंखाम खुरबाय नै दालिलायनो आलु नाथुर ओमफ्रायो नै पटल फ्राय ओमफ्राय नै अमा बेदर फ्राय नै अमा बेदरखौ एसे सोमबेबे नुदों आरो माबा होनायखाय बिखा होदेरनायखाय थाइगिरबो होफादों आरो नै थाइगिर गोमोन थाइगिर फिथाइ खैबुद जानायनि अमा बेदरजों थाइगिर जानायनिसो दिनैहाय लोगोफोर जाबायथ' थाइगिरा गोरलै नंला नालाय थाइगिर गोमोन लोगोफोर जानोसै आंहा
नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै नै सानजौफुनि ओंखाम थाइगिर अमा बेदर आलु नाथुर थाइगिर गोमोन लोगोफोर थाइगिरा एसे गोमोन नालाय खैबुर मोनजायो आरो गोदैनो आराम मोदोमलायदों 이런 솔직한 그만하시고 됐어. 뭐 이제 그저 가그럼 뭐 이거 이런 거 가려.